everyone खुलुमबाय बयखौबो आंनि गामियारि ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय स' दिनैहाय बिराद गोबावनि उनाव आं मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय जों एसे बेरायहैनो नागिरदों गामियाव दखानाव थांगोन आरो मेथाइ जानो थाखायनो लोगो दं सासे सान्दुं गोसाथार नायनो हाया जों बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला आंजों नायलांफाबाय थादो ना मा होनो जे गोसा सान्दुङा इयावनो सानथिं बाथिं फैथारबाय जोङो हायोमब्रा मा होनोलाय भिडिअस नायगासिनो आरोना इयो जेबो गैया जोंनि गामिखौ एसे नायदो लोगो सान्दुङानो ओरैबायदि गोसा दानै साना आयौ ओरैबायदि गोसा इयावनो सानथिं बाथिं फैलाबायबाय आरोना नै बेनो असायब'आ आंखौ हाखु लिंबोग्राया दुगैस्लाबनो होआ जानो होस्लाबा लोंस्लाबो बिदिसो होनबावदों एसे बेरायनोसै दिनै बिराद गोबावनि उनाव दिनैसो गामियाव ओंखारखादों आरोना आङो नै आंनि आसुगुरा बियो बायसिगौमोन बाबाजों बस्था थिखो जादों आसुगुरा बायजासिम बे आसुगुरानो बायसिगौमोन स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेडब्ला नायलांफादो बेस्थ' फनाव लोगोसो फ्रेन्डसो बेस्थ'आ वाव ए नंगौ नामा मा मैगं औ मैगं सोंदों जाम्बा थयला लोगो हा सोर जों बायदि सानथिं बाथिं बेरायोना लोगोफोर जोंखौसो नुदों जों सानैखौसो नुदों दखान मोनसिगोनानो दखान फिसा सा दं जों गामियाव गंनैनो लोगोफोर बेखौनो आं नोंसिनो दिनै खोन्थानो नागिरदों जोङो मेथाइ जानो थाखाय हेलौ दखान मोनथारसिगोन जोङो लोगोफोर बियो फिला आरो बैनो नुहुरबाय बैनो ओमफ्राय नै थिंसे दैलामबारि आरो बैनो आसोला जोंना थांनो आयं थांनो ए आयं गामिनि दखानखौ मोनफैबाय जोङो ओमफ्राय नै अनलि फैसायानो बेल' बेजों मा जागोन सानैजों 10 थाखा बेखौनो जानोसै जोङो आयै आसुगुरा ओरैबायदि सादोंना आंना सान्दुङानो माने सिदाखौनो जानो हाला बे मोननैखौल' लानो रोंखाबाय सयथिबो मेथाइखौनो आन्दायनानै ओमफ्राय मेथाइलाय दङ दंनायालाय ओमफ्राय आन्दायबाय माखौ जागोन माखौ मागोन ओमफ्राय बे मोननैबो सानैनि मोननै लानानै फैबाय फैसाखौ आइ हाजोखौ बरिया नुदों नालाय नों आंखौ लेट्स गो जोंनि गामि बियो बिबारा मोजांथार फट' लानो नामा लागोन फट' मोजांथार दासो देरहानों गयफ्रानो जासुलि जानायफोरखौ देखाय नामा जासुलि नै देलाय जालाय र' जालाय देब्रा आया मिनियै ओरैबायदि जाबाय मेथाइखौनो दाबो आं जाखांबाय आं मेथाइ जासुलि नालाय बिराद जासुलिनो लाना होग्रा जादों नोंनि एबार गाइस आं जेबो होननो रोंला मिनि होननानै दिनै मा जादों थाय बिराद मिनिदों आरो ना गाइस आयो जाजोबनानै होबाय आंनि मेथाइखौ लोगोफोर आंखौ रागा जोंबाय बादो नै मिसानो गैखाया नायसाय दङ नै बिल'सो आथिं मबाइल लानो रोङा आब'मोन नेनानै दं जोंखौ जों जि गिदिर आब' बिसोरो जा आराम नेनानै दं बिसोरो आंनि आसुगुरा दिनै ब्लार नुयो माने जा आराम नेनानै दं बे ओरै फैयो नामा बहा थांनो जारौ जा गिदिर आब' खाबाला बेरायमासिम फैगौ पात्ता गैला बिब'फ्रा आंना आयौ मोख्रिया जि गुसु जोहलि हम लोगों को जोहली बोला है नहीं करते हैं आयौ बुलायनो ओंखारदों बाला मालाय गामियाव फैनानै दनथार बिसोरो गामिया आंनि गामि
लांदों इयो लोगो आं नङा दै गावनो इयो गावनो आं नङा फाग्लि माने बेलाय नि थांगासिनो मोनाखै इयावहाय मा होनो दरंफोरनि हल मिलन ना मा होनोमोनलाय सल मिलन सन मिलन दङ ओमफ्राय इयाव साजायगासिनो आरोना ओमफ्राय इखौ एसे नायलांसै जोङो माबायदि साजायदोंथाय दा मोनानिफ्राय आरो ओइ सजाया दिनै मा बारमोनलाय सुनिबार ना दिनै सुनिबार दा मोनानिफ्राय जागोन आरोना ओमफ्राय इयाव साजायगासिनो बेखौनो जों एसे नायहैनोसै आरो बिदि जोंना खानायानो दावखोबाय सान्दुङा नै जोंहा मोनफैलायबाय सान्दुं मोनफैलायबाय जों ओरै गाज्रि मिनिबाय जों दिनै आयौ माबा मोनसे सानैजों जाहा मा होनो सानैजों बिराद गोबावसिन बेराया साजायहोग्राफ्राबो आयौ नोंसोर सानैल' साजायहोग्राया साजायग्राफ्राबो मोजां साजायनो रोंगौथ' जोंना बिदैया हाबहैनो फै जोंहा एसे नायहैनो एसे हाबनानै इखौ देखायनो गेटखौ आं हग्राजुलि दख'रा सनमिलन मबाइला नांगौ दे आंनो मा होनो बारा गिदिर नङा आरोना गामि मोनबेसेनि दे गामि 9था गामिनि जागोन आरोना दा मोनानिफ्राय नै बारा गिदिर माने हाय गाइस फसारिखा नुस्रालायो नामा चलो फट' लानो दे बा गुमिया साजायहोग्राया साजाय दे मोजाङैनो बो जाबाय हे गाज्रि सुकुर बायला जानांगौ माबा जाफैगौ मिनिबायलै ना अयथासारनो दिनै मिनिथ'वाखै मिनिनो ओंखारथ'वाखै होमबाबो मिनिदों दहायै दा मिनिनो ओंखारथ'वाखै ओंखाम उखैबाय थाबायनानै फार्स्ट टाइम दिनैसो सानैजों लोगो मोनखादों ओमफ्राय दिनैनो बिराद इन्जय खालामखाबाय सानैजों थाबायनानैनो जायगाबो जेरावबो थांनो मोना नालाय बेखायनो जों गामियावनो एसे बेरायलाबायबाय थादों जोङो ओरै ससे बेरायहैबावनोसै आरोना लोगोफोर नंगौनो ओमफ्राय आरो ओरै स्कुलसिमसो दिनैसो जोङो गामियाव एसे बेरायफैदों आरोना लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन गामियाव ओंखारिया ओमफ्राय सब नै दुब्लि बारि गोजा सायख्लुमाव नुलायलायदों दिनैसो गामिखौनो बेरायजोबखाबाय जों सानैजों सान्दुङानो मानो बोरैबाथार बिदिनो गानखायो दा आयौ बाबा मालायसो फन फैलायबायलै बेना अब्ला आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामदो आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो गोजोननाय थाबाय बयनिसिम आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ बाय बाय